बिनि परेथ' जे सन्देहत किसा दङ बे पारानि बरुबो किसा नुरुजाक बे एरपरे आरो अন্য बरुबो नुखुजाक बिनि लगे लगे जे थांमानि এর নাম কি যে মারা গেছে এর নাম কি? बेराव बाला त्रिपुरा এখন আপনারা কোনখানে আছেন থানাতে? आं थानाङाव फैजाबगोन ताबो লাশ কোনখানে আছে? हस्पिटाल कि आनिखाय बखनाव आनी बखनाव बिनि बिहि गाबो जे फुरुङ 25 तारिख शनिबार फुंनि 6टा हते 7टा समय फुलुङ मैनि थाखा गोबां खुंजा खजाक दा खुंजा दाजाक बुबाय जुंजाक बिसास खजाक मैनि थाखा आं फरानि बार फैयो प्राय 5 किलोमिटार थाखा एरपरे ओ समय थांमानिसे फुङाव थांमानिसे 6टा समय थांमानिसे 6टा हते 7टा समय थांमानिसे सारिनि 3टा 4टा पर्यन्त नायसिनोबा सुबाय एरपरे सायखङै रुतुखा तमा उंतुखा तमा सुतुखा मैनि थांमानि आनि ननि बिहि सुपायलिया गाव एथ' सा थांगा सागलमा लाभ माने मामानि परीक्षा अबहाय अब जे गथना अंनाय जागा जे थैनाय जागा आयके जागा मुखा वाइसा गुमुं जागा रोंलाय मानि सुलाय मानि एरपरे से बनो तमा थैगा रेप मार्डार थैगा एरपरे बिनि गोबांनि बुदुङो बुफाङो बुदुयो इसोरनो ये और थागा ये चुमानिबो बिसिनो चुयाबो इसुसुनो सुङो दा बुफाङो बुदुयो खागैसे एरपरे बिनि कुथुनि कुथुखौ बुजावै आबार अ गोबांनो थुकुलुबै अबहाय के गाबोगै एरपरे ओ थांनाय दखल खै थांनाय लामानोसे अबना आबार बुफाङदि ताङै मुथुइ गाय फैगा जेमन सिया जा हायखि मालायलिया एरपरे पारानि बुङो कयेकजन बुतलाबे आबार रुतुखा बुलुङो थाङै खरब एरपरे गुगुरर पारा पर्यन्त बरायनायखा जागायनायखा सुसफैनायखा माइया एरपरे खजा टंका बिनि परेও अंग रविबार 26 तारिख निया थाङै पारानि बर' आबाद 40-50 जन पारानि बर' जत कुथुङै थाङै रुतुखा बुलुं ओमफ्राय तावतै पर्यन्त माइयाखौ एरपरे आबार रुतुखा মানে প্রায় গনা পড়া নাই রখা এরপরে গনা পড়া নাই রে মানে পরে আবার রুতুমি থাকা